खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। दिल्लीनि लाल किला साखाथियाव बमा बेफ्रुनायनि उनाव फिन आरोबाव गिख्रंथाव बमा बेफ्रुनाय जाथाय जादों श्रीनगराव, जेराव बे गिख्रंथाव बमा बेरनाय जाथायाव सा 9 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुंफ्रा गोब्राबैनो जोखोम जादों। श्रीनगरनि नगा पुलिस थानायाव जादों बे गिख्रंथाव बमा बेफ्रुनाय जाथाया। रिपर्टनि बादिब्ला फरिदाबादाव उदखारिफोरनि बोखांनो हानाय बेफ्रुहोग्रा बेसादखौ थानायाव लाखिनानै फरेनसिकनि दोलोआ आनजाद नायबाय थानाय समावनो जादों बे गिख्रंथाव बमा बेफ्रुनाय जाथाया। बे जाथायाव गोब्राबै जोखोम जानाय सुबुंफोरखौ जायगानिनो देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हाबावनाय बादिब्ला गोब्राबै जोखोम जानाय सुबुंफोरनि गेजेराव आरोबाव जिउ खहा जाबावनो हागौ होननानै सन्देह खालामदों। बिरला चित सेनानि सोद्रोमा रन्टु पानि फुकनखौ पुलिसआ हमदों। तेजपुर पुलिसआ हमनो हादों बिरला चित सेनानि सोद्रोमा रन्टु पानि फुकनखौ। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा बिरला चित सेनानि सोद्रोमाफ्रा बायदिसिना जाथाय जेरै मानसि लांखारनाय, रां लुथिनाय बेफोरखौ खालामबाय थानायखौ नोजोर होनानै हमनो बिथोन होनायनि उनावनो बिरला चित सेनानि सोद्रोमाफोरखौ साफा साफा संदाननायनि गेजेरजों एरेस्ट खालामनाय बादिनो रन्टु पानि फुकनखौबो गुवाहाटीनिफ्राय हमनो हायो पुलिसआ। मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायखौ लानानै इएम रबिराम नार्जारि बिथांनि बिबुंथि। बिथाङा फोरमायथिदों दि आसामाव थानाय जा मोनद' हारिनि सुबुंफोर दङ बिथांमोननि माहारि आफाद आरो बिथांमोननि हारिनिफ्राय गोबाव समनिफ्रायनो एसटि मोननांगौनि थाखाय जेरैबादि सोमावसारबोबाय थादों बे सोमावसारनाया गोरानिफ्राय गोरा मोनसे महर लाबोनायखौ जों नुनो मोन्दों। गुबुन गुबुन सोरखार थांबाय आरो बेफोर सोरखारफ्रा गोबां समाव बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांनायनि माखासे रादायफोर आरो खोथा होदोंमोन, नाथाय फैयै फैयै फैनानै दा समाव बै गोबाव समनि जेंनाया गोब्राब थासारियाव फैनानै बायदिसिना दान्थे बिदान्थेनि गेजेराव फैदों आरो बिथांमोननि ट्राइबेल जानो नागिरनाय क्राइटेरियाया मिलायो मिलाया आरो संबिधाना बेखौ गनायथि होयो होआ बेफोरनि माखासे खोथाफ्रा बेवहाय बेरखांदों आरो जोंनि थाखाय जा ट्राइबेल 14था जनगोष्ठि माखासे आफादफोर दङ बेफोर खौसे जानानै बिथांमोना जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरनि मोनथाया जाहाथे खहा जाया बेखौ हमथानांगौनि थाखाय सोरनिबा ट्राइबेल जानायजों बेफोर जोबस्रांलांगोन नामा बेखौ गिखांनाय फैनायखौ नुनो मोन्दों। जायनि थाखाय मोन 14था ट्राइबेल जनगोष्ठिनि आफादफ्रा ज' जानानै दिनै गावनि रैखाथिनि थाखाय सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन महराव फैदों आरो बेखौ लानानै दुंहाव थासारिबो सोमजिदों। जायखिजाया भारत सोरखार आरो आसाम सोरखारा मोननैबो थाखोनि जोंनि जाति जनगोष्ठिनि मोनथायफोरखौ नोजोर होनानै जाहाथे थाखानाय ट्राइबेलफोरनि मोनथाया खहा जायाबालानो आरो रावखौबो गिनांगौ गैयालासे आसाम सोरखारा गेजेराव माबा मोनसे राहा लामा लानानै मोनद' हारि माहारिनो ट्राइबेल बिनायनि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय मोनसे गोथों राहा लामाखौ बिजिरनो नांगोन आरो माबादि राहा लामाजों सुस्रांनाय जागोन बेखौ लानो नांगोन। आरो आं सानो जोंनि गेजेराव बेबादि थाखानाय ट्राइबेलफोरनि खहा जायालासे गोदानै जानो नागिरनाय ट्राइबेलफोरनि मोनथायखौ जुदि थिसननायनि लामाखौ आयेननि गेजेरजों गासैखौबो नायनानै खालामोब्ला बेवहाय दावराव दावसिया जोंनि गेजेराव फैनाय नङा आरो हारि माहारिनि गेजेराव फोथायलायनायनि आंखाला जानाय नङा होननानैबो बुंथियो इएम रबिराम नार्जारि बिथाङा। बायदिसिना गिख्रंथाव जाथाय खालामग्रा 4 डकाइतनि हान्जाखौ हमदों पुलिसआ। मैया फुंनि समावनो होसो होसो बे 4 डकाइतफोरखौ हमनो हायो बशिष्ठ पुलिसआ। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बशिष्ठ पुलिसआ मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों खिजुबारियाव मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लानाय जादोंमोन आरो बे सिग्रोमनाय हाबाफारि लानाय समावनो डकाइतनि हान्जाखौ हमनो हायो। बे खाजानाय 4 डकाइतनि हान्जाया फारियै आइनुर हुसेन, इदुल हुसेन, महिबुल आली आरो गुबुन सासेखौ बिपुल महम्मद होननानै सिनायथि होदों। नाथाय बे 4खौ हमनो हादोंब्लाबो सानैया खुनुरोखोमै पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमा लांनो हायो। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला बिसोरनि डकाइत हान्जाया जराबादनिफ्राय डकाइत खालामनानै गंसे गारिखौ लाबोदोंमोन आरो बे गारिखौ लाबोखांनायनि उनावनो बिसोर मोनसे जायगायाव आश्रय लाबाय थानाय समावनो पुलिसआ स्रोदै थांनानै होसो होसो डकाइतनि हान्जाखौ हमनो हायो। अरुणाचल प्रदेशआव उदखारि आफादनि आलफा सादिनि सासे सोद्रोमाया गावखौ सारेन्डार खालामदों। अरुणाचल प्रदेशनि थिरापआव आसाम राइफल, थिराप पुलिस आरो आसाम पुलिसनि जथायै अपारेसन खालामनायनि उनावनो आलफानि सासे सोद्रोमाया गावखौ गथायदों। थिराप जिल्लानि नंग्ल गामियाव बे जथायै अपारेसनखौ खालामनाय जादोंमोन। मिथिनो हानाय बादिब्ला गावखौ गथायनाय आलफा सादिनि सोद्रोमाखौ 23 बोसोर बैसोनि कमल उखुन उर्फे बिकास महन्त होननानै सिनायथिनो हादों। कमल उखुना गंसे .65 पिस्तल, गंसे मेसिन थर्द गोथां गुलिफोरखौ रैखाथि बिफाननो गथायनानै सारेन्डार खालामदों।
सिलचराव जोनोम जागोदान उन्दै गथ'खौ फाननायनि गिख्रंथाव जाथाय जादों। उन्दै गथ'खौ सिरियै 40,000 राङाव फानखुमानो नाजादोंमोन साथाम दुथां सुबुङा। नाथाय गोख्रों संदाननानै पुलिसा उन्दै गथ'खौ बोखांफिननो हादोंब्लाबो नाथाय बे जाथायनि दायनिगिरि आमिर हुसैनखौल' पुलिसा हमदों आरो बे जाथायजों सोमोन्दो थाबावनाय रसना बेगम आरो गुलजार हुसैन तालुकदारा दासिमबो खारखोमानानै दङ। पुलिसा बे जाथायखौ लानानै दायो बिसोरखौ गोख्रों संदानगासिनो दङ होननानै खौरां मोननाय जादों। दिल्लीनि बमा बेफ्रुनाय जाथायखौ लानानै समाजारि बिजोङाव बेनि हेंथा पस्ट होनायखौ लानानै सासे सुबुंखौ हमदों पुलिसा। हमजानाय सुबुंखौ बिलासिपारानि आजिजुर रहमान होननानै सिनायथि होदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।